खुलुमबाय गिबियाव आंनि गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोनहा आंनि बे गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम अन्नानै। दानिया रादाबाव फैदो। एबसुआ लाखानाय हाबाफारि बायदि सोमावसारगोन। 2020आव जालांनाय सुक्ति मथे दासिमबो माखासे दफाफोरा मावफुंजायाखै, माखासे दफाफोरा मावफुंजाबाय। दा 5 बोसोर जानानै थांबाय, अब्लाबो मावफुंजाजोबैनि थाखाय बिथांमोनहा आगोलनिफ्रायनो हाबाफारि लाखादोंमोन। दा बे आन्दोलना गिबियावनो जाहैबाय अक्ट'बरनि लास्टथिं मोनफ्रोम डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव रेलि खालामगोन आरो नभेम्बरनि लास्टथिं धरना काम डेमनस्ट्रेसन गोदान दिल्लीयाव लानाय जादों। बिथां दिपेन बरुवा बे खोथाफोरखौ फोसावदों गावसिनि आन्दोलननि हाबाफारिखौ। आरो 125 एमेन्डमेन्टआ उइन्टार सेसन पार्लियामेन्टआव जाहाथे बे बिला पास जायो, मानोना बे बिला पास जानांगौ, होमबासो बे एमेन्डमेन्टआव जेसेबां सक्तिफोर दङ बे कार्यकरि जागोन। खालि बे बिटिसिआवल' नङा, नर्थ इस्टनि जेसेबां 6 शिड्युल काउन्सिलफोर दं बेफोराव जागोन। दा बेखायनो बे जोबोद गोनां आरो बेखौ बिथांमोना नारसिनगासिनोखा। दा जाहाथे डिसेम्बर उइन्टार सेसनावनो बे खामानिया जाफुंसारो बेखौ बिथांमोना नाजादों। आरो बेनि थाखायनो एबसुआ त्रिपाक्षिक आल'सना खालामनोबो मिरु नखर मन्त्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रिखौ बिथांमोना लोगो हमनानै बुंदों। दा बे आल'सनाखौबो बिथांमोना नारसिनगोन। बेनिफ्राय PM किसाननि 21थि किस्तिखौ थाबैनो मोननो हासिगौ, बधय बे मासावनो मोनगोन। दीपावलिनि हयथ' सिगां मोननोबो हागौ। बे मोजां खबर। बेनिफ्राय नभेम्बर लास्टथिं आरोबाव पुलिस डिपार्टमेन्टआव गोबां हाजार निजुक्ति होबावगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। बिथाङा बुंदों दासिमाव नोंथांमोना जेसेबां मोनबाय, जायफोरा मोनाखै सिन्था जानाङा, नोंथांमोना एप्लाइ खालामबाव। नभेम्बरनि लास्टथिं रिक्रुटमेन्ट जाबावगोन पुलिस डिपार्टमेन्टआव, गोबां हाजार निजुक्ति मोनबावगोन। आरो बिथाङा बुंबावदों फैगौ 5 बोसोराव, माने फैगौ 5 बोसोराव जोङो 2 लाख निबनुवाफोरखौ, जुबक जुबतिफोरखौ सरकारि साख्रि होनो हागोन नामा बेखौ आं नाजागासिनो दङ बिथाङा बुंदों। आरो आं नाजानायखौ मालाबाबो खम खालामा बिथाङा बुंदों। बेनिफ्राय बिथाङा बुंबावदों जे 75,000 जन जुबक जुबतिफोरनो जे माने गावनि आथिङाव गसंथानो थाखाय बिथाङा जे बुंदों सिगां किस्तियाव 1 लाख खरि हरगोन, माने 2 लाखनिफ्राय सिगां किस्तियाव 1 लाख खरि हरगोन। बेखौ 75,000 जुबक जुबतिखौ सायख'खांबाय। दा डिसेम्बरथिं माने जुबक जुबतिफोरा मोननो हासिगोन होननानै बुंदों। आरो सिगाङाव जाय 25,000 जननो 1 लाख हरदोंमोन, बिसोरो जुदि मोजाङै मावबायबा, मोजाङै बे फैसाखौ बाहायनो रोंदोंबा, बिसोरनोबो आरोबाव 1 लाखखौ हरबावगोन होनना बुंदों। बिदिबा आगोलनि 25,000 आरो दानि 75,000, 1 लाख जन जुबक जुबतिया बे सुबिदाखौ मोनसिगोन होननानै बिथाङा बुंदों। आरो बेबादिनो माखासे स्टुडेन्टफ्रा, जुबक जुबतिफोरा सोंहरदों दासान्दि गावखौ, मामा नोंथाङाथ' बुंदोंमोन BSc BA पास जानाय, माने ग्रेजुवेसन जानाय स्टुडेन्टफोरनो मासे मासे रां होगोन होननानै, दा बेखौ जों माब्लानिफ्राय मोननो हागोन होननानै बिथाङा बुंदों बे पर्टेलखौ आङो डिसेम्बरावनो माने हगारनानै होनाय जासिगोन, नोंथांमोना बिदिबा एप्लाइ खालामनो हागोन होननानै बिथां गिबि मन्थ्रिया बुंदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों आसामनि जुबक जुबतिफोर, नोंथांमोनहा सिन्था जानो नाङा, आं नाजालांबाय थागोन नोंथांमोनखौ संस्थापन होनो होननानै बिथाङा बुंदों। नोंथांमोना आसाहत जानो नाङा, आसाबादि जानांगौ होननानै बिथाङा बुंदों। आङो जेब्लाबो आं नाजालांबाय थागोन आरो आं गोबां डिपार्टमेन्टफोरजों रायज्लायगासिनो दं जे बेसेबां जोङो पस्ट आरोबाव माने रिक्रुटमेन्ट खालामनानै, मोनफ्रोम डिपार्टमेन्टआव रिक्रुटमेन्ट खालामनानै जोङो सार्कुलार होनो हायो आरो जुबक जुबतिफोर, माने निबनुवा जुबक जुबतिफोरनो साख्रि संस्थापन होनो हायो। बिथाङा बे खोथाखौ बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।